जादों दिनैनि हाबाफारिया जिहेतु जोंहा सकि स्कुवेर ini गोथार जुलियाव दिनै मोनानि हाबाफारियाव रायजो राजाफ्रा जिबायदि मोसादों रंजादों खोब मोजां मोनदों आरो बेबायदिनो रंजानाय मोसानानै बिदाय होनांगौ होननानै आं सानदों गोजोननाय मोनदों माबा बुंनांगोन नामा माबा बुंनांगोन गाहाम नांदो बेसेबां गाहाम जादों हाबाया जानाय लोंनाय डेक'रेसन बिराद गाहाम नांदो दा रायजो राजाफ्रा थांजोब्बाय दा गामिनिया मोसाबाय दोङो आलासि मोसाबाय दोङो जोंबो हौवा गोदान हिनजाव गोदान माने फुरथि खालामनो खामायदों दै